बिनि नुनायसो मोनदों नों अमा राजा थाव थिंखियाव जिरायनांनानै आंहा बेसेबां खस्थ' जादों सलायनो साला गेजेराव थानानै इबायदि हाजौगासिनो नोङो दंबावोसो मिनिदों दंबावो नायलाय बाइकआव लोमोरबो जिरायनानै बोरै गिगासिनो दंबावो मा जाबावगोन नोंजों आइ बांद्राय खोथा बुंनो हाय एख्लायाव जों दाना आंजों जोख्लायाव जों मिथिबाय दंबावो आफि अमा राजा मोखाङाबा आंनिथिंजायसो बाव बायदि मोखां जा जाले नोंखौ नायबाय थागोन आं नोंनि गिनाय महरखौ ओइ अमा राजा मोजाङै जिरायबाय मिथिबायना बेयाव हाजोबाय थानाङा बत्रिसथा हाथाइखौ मोनदों होननानै देखायबाय थानाङा ओइ अमा राजा माथो मोनबाय थादों नों हो गेजेराव जिरायना लानानै बेयाव हाजो लागासिनो हनै पुलिस दा हमबालाय मा जानांगौ जाखोहाय हाफां साथाम जिरायदों दा साथाम जिरायबा फाइन लाबालाय ओइ आंहा बेमार जादों होननानै बुंना लागोन आरो आंहा लोमजाखादोंबो लोमजालायखो नोंलाय अमा राजा बावबाय नामा नु सावना होनानै नु सावना होनानै बावबाय ओइ बाइकनिफ्राय ओंखार बाइकनिफ्राय मानि साथाम बाइकआव गाखोदों नोंसोर मिथिया नामा बाइकआव सानैल' मानसि गाखोनो मोनो मानि साथाम बेलाय ओंखार जल्दि बाइकनिफ्राय ओंखार माबार नामफोरा खोन्था फाइन दाननोसै आं आरो बै सासेया मानि बाइकनिफ्राय ओंखाराखै ओंखार जल्दि आं लोमजानानै दङ लोमजानायाथ' मोनसे बाहानासो असलि खोथायाथ' फ्रियाव बारग'लांनायनिसो नङा होमबा आं थगायाखैलै आं लोमजादों गावस्रा थगायसुला नालाय बेनिखायनो आंखौबो थगायसुला सानै होनखोनो आंखौ थगायसुला दाथ' फाइनासो डाबल होनांसिगोन गासै लगाय देर मोनदेर गासै 10,000 रां होनांसिगोन नोंसोर मिथिबाय आयु बाला थैबाय र' मोनसे चाल खालामनि आं हिनजावफोरनि हाथियारखौनो बाहायनोसै आं मा थाम्फै गाबनाय बायदि गाबखोलै जोंनाव फैसा गैया जोंनाव थाखा गैया जोंखौ फाइन दाननाङा हनै अमा राजायाबो लोमजादोंसो बेनिखायनो जों बेबायदि फैनांबाय जोंखौ हमनाङालै जों सिख्ला मानसिसो आं सिख्लायाव गोलैयालै आं सिख्ला नङा अमा राजा फाग्ला सिथा बारग'नायखौ नाया साथाम जिरायबाय आं मानिबाय खिन्थु हेलमेटखौथ' लाथारनांगौ ना हेलमेट गैयालासिनो माब्रै बाइक सलायखो नोंसोरो बोरैबा गलतिसे मिस्टेक दादो पुलिस बाबु दादो जोंखौ थांनो दे जाबाय बे खेबाव हगारबाय नैथि खेब नुबावनांगौबा डाइरेक्ट ल'काबावसो लांगोन आं नोंसोरखौ मिथिबाय हाबां दे होनजालाय माथो नोङो मानिबायलै नोंखौ अस्कार एवार्ड होनांसिगोनलै नोंनि थाखायनो जाबाय अमा राजा आंहासो गाबफ्रानांबाय लासिंसिंनो जाबाय दे थुदो थांनोसै फैल'नो माया लावथि लाखादों फैल' नोमबाया हासिब लाखादों दख'ना लाबोआब्ला ओंखाम मोनजागागोन थों बाथों नङाबा जानांगोन बाथोन न'आव मानसि दङ ना ओहो न'आव रावबो मानसि गैया आच्छा होमबा नोङो बे न'नि मानसि नङा होमबा औ आं बे न'निनो मानसि होमबालाय मानोथो रावबो गैया होननानै बुंनांगौ नोंहालाय नुखायाखै होमबा आंखौ हासिब सिबबाय थानायखौ नुनानै नोंहासो सोंदों ना न'आव रावबो गैया नामा होननानै नुखानानै बिनिखायनो गैया होनस्राबाय आरो आंहा नोंनाव फंसे बाथ्रासो सोंनो फैदोंमोन आं मा बाथ्रा ओमफ्राय हांगोल मन्दिया नोंनो दा औ आंनो अके बिदिबालाय खोन्थादो हांगोल मन्दि नों मोखाङाव मा क्रिम फुनो आंबो फोनगौमोन नों बायदि गोसोम जानो मा होनखो नों आयु हासिबा मोखाङाव नांगोनहाय हांगोल मन्दि हासिबा बोख्लाय गोसोम जानो आं बायदि आंनि गाबखौ लानानै नों आंखौ लाजि फोनांनो फैदों लाजि फोनांनो फैदों नों आंखौ नाय हासिबजों जारिजोबना हरगोन आं मिथिबाय नों बायदि एथ' रांखिनि मानसिखौलाय बोरै फसायथारखो बेलाय ओइ सोरखौ रांखिनि होनदोंहाय नोङो ओइ नों हायना मुलि लादों नामाहाय अमा राजा बायदि मानसियाबो नोंखौ हाबा खालामलायदों आरो सन्थलायाबो नोंखौ लाइक खालामो नों मा हायना मुलि बाहायदोंहाय ओइ आंखौ गोसोम होननानै बासिदों नामा बासियाखैहाय मा नों गोसोम नालाय गोसोम होननानै बुंदों आरो अमा राजा आरो आंनि खोथासो बियो नोंहालाय सोर जों सानैनि खोथाखौ बिदि बुंनो जायखिजाया हांग्रि मन्दि नों आंनो बेखौल' खोन्था नों मा हायना मुलि लगायनानै लायो अन्नानै खोन्थायोब्ला आं नोंनो फैसाबो होगोन नों आंखौ मा सानमारनाय नै हासिबजोंनो होथारनोसै आं आयौ माबायदि हिनजावहाय बेलाय
गोसोम होननानै आंहा हाबा जानो मोन्थाय गैया नामा? आंहा सुजुबा मोजां मोनजानो मोन्थाय गैया नामा? गोसोम जानो लुगैदों बियो आंबायदि खामानि गैया। दांनैसो खर' बिबार लाफ्लानानै फुजोबगोन आं एबार आंनि खाथियाव फैबा र'। गोसोमा जेनेबा मानसियानो नङा आरो गोसोम होननानै बासिजाबाय थानो। गोसोमफोरासो बांसिन साइस माथो गुफुरफोरनिख्रुइ। गोसोमखायसो एसे बोरैबा नुयो। नङाबा गोसोम मानसिया गुफुर जानांगौबा मेरला साइज जागौब्रा गुफुरफोरनिख्रुइ। आरो दाबायदियाव गुफुर मानसिफ्रा गोसोम जानांगौबा नायजाखाला। गुफुरखायसो मोजां नुयो बिसोरखौ। जोंफोर गोसोमखौ बासिनो फैयो। आयौ अमा राजा नोंजों बाइक गाखोथारला। थोदो थांनोसै दंफाव। अब्ला साहा लोंलां सा। लोंलाहाय ना उनाव लोंसिगोन मालाबाफोर। बोरो दख'नाया मा दख'नामोनलाय? सिख्लाफोरखौ बाइक खिथु लानो हा बाइकनि गेजेराव जिरायनोबो हायो। दख'ना गांसेखौ होफैनो हाया नों हिनजावनो? दिनै आंनो दख'ना नांगौ मिथिबाय? गाननो मोनाखैथां माथां मा दख'ना बिबाय थाखोब्रा। आं दहाय फुङावनो बिखादों माथो नोंनाव दख'ना नांगौ होननानै। दिनै दख'ना नांगौ खि नांगौ आंनो। दख'नानि बिफां गायनानै दोननाय थां माथां मोनखोना माखोब्रा। दिनै आंनो दख'ना होफैनो हायाबा नोंबो मा सुथालै बे हांग्रिमोनदि? दख'ना होफैयाखैना आंनो ओंखामल' बिथिं बियो आंनाव। लुलुलु उदैयाव एन्जर खादोंलै एन्जर फिसा। माथो जेबो आदारबो गैयाब्रा जानोबो। हांग्रिमोनदि बहाय मानसिया थैबायसो नङाब्रा। दासो गोथांमोन माथो। ओंखाम नांगौलै आंनो ओंखाम। मा होनखो? ओंखाम नांगौ नोंनो? ओंखाम? औलै ओंखाम नांगौ आंनो ओंखाम। माथो ओंखामबो गैया? आंनोबो दख'ना नांगौ दख'ना। माथो दख'नाबो होफैयाखै? मा उल्थालै? आंनो दख'ना नांगौ अब्लासो ओंखाम संनानै होगोन नङाबा माखौ जायो जा। जोंहानि न'आव थानानैनो इसिबां दादागिरिना नों हांग्रिमोनदि? बे जोंनाव आंबो दंफाय मिथिबाय। बे न'आ आंनिबो अमा राजा। माला फाल्थु खोथा नङा। जल्दि ओंखामा सं थाब। नोंबो जानला माला नङा मिथिबाय? माबाबा संनानै जा। जुदि संनानै जानो गोसो गैयाबा दख'ना होफैग्रो। मा होनखो नों? बेखौ खोनादों बेखौनो होनदों आं। आच्छा बिदिब्लालाय दख'नाखौनो जानानै थादो नों मिथिबाय? ओंखाम मोनजाया। आं हले दख'ना लाबोनानै होफैगोन। ओंखाम मोनजानाय नङा खिन्थु। बैसागुनि नामाव दख'ना गांसे बिनायखौनो नों इसिबां काहानि खोनासंहोबाय आंखौ। जायखिजाया आंनो ओंखाम नांगौ माने ओंखाम नांगौ दानो। आंनोबो दख'ना नांगौ खि नांथारगौ बैसागुआव गाननो। आंथ' नोंनाव सना रुपा हिरा डायमन्ड बियाखैना। दख'ना गांसेल'सो बिदों दा। बे गांसेखौनो होफैनो हाला नों अमा राजा? बिमा बिफानिफ्राय मोनबोनाय दख'नाखौलाय सानबेसे गाननो आंलाय? बेसेबां दिन गाननो हायो गानबाय था। जिजासे गानबाय था। हाथरखि नुजालायनायबाबो गानबाय था मिथिबाय? बिदिसोना? नै आंबो नोंनो ओंखाम संना होगोना। आया ओंखाम मोनजामाला नामाब्रा? आयाबो गैयाब्रा। आयाबो आलासि जानासो दंहैलै। आयु हालालै आं मा खालामबावगोन आं दा। दख'नाखौनो लायना होफैमारनांथारसिगोन नामाब्रा। र' दख'ना खबर लायना एसे।